खुलुमबाय बयखौबो माबोरै दङ मोजाङै दं दा आंबो मोजाङै दं इसोरनि अननायावहाय दायो लोगोफोर आङो बे जायगायाव दङ बे जाहैबाय कर्नाटका स्टेट बे जाहैबाय बेंगलर जायगायाव आङो दङ आङो बे जायगायाव थानानै आङो खामानि मावो आरो बिदिनो खामानि मावनानैहाय थायो आरो नोंथांमोननो आङो मोनसे बेंगलरनि थासारिफोरखौ आं खोन्थानो लुबैदों नोंथांमोना नायलांदो आरो माबायदि नोंथांमोना बेंगलरनि एबा कर्नाटकानि जायगाफ्रा माबायदि नोंथांमोना नायलांनो हागोन जायगाफ्राथ' जोबोद मोजां मोजां दङ दा नोंथांमोना सोरबाफोर फैफेरबाय नामा बेंगलर जायगायावहाय कमेन्ट सेक्सनाव आंनो खोन्थाहरनो हागोन सोर सोर फैदों बेंगलरावहाय दा जोबोद मोजां जायगा आङो सिटियाव गैया टाउनावहाय नाथाय बेफोर जायगायाव थायोब्ला जोबोद माने गोसोफोरखौबो गोजोननाय मोनो आरो माबायदि जायगाफोरनि समायनाफोरखौ नुनानैब्लाबो एसेब्लाबो गोसोआ जोबोद गोजोननाय मोनो आरो दा गामिफ्राव थानानै गामिनि आबहावाफ्रा माबायदि बेफोरखौ एसेब्लाबो गामियाव थागिरि बिथांमोना मिथिखागौ आरो टाउनाव थाब्ला माबायदि टाउननि मानसिफ्रा थानानै मिथिगौ बेनिखायनो नोंथांमोननो आङो एसे बे भिडिअनि गेजेरजों आङो शेयार खालामनो लुबैदों जायगाया माबायदि आरो बिसोरनि सिनारिफ्रा माबायदि बेफोरखौ नोंथांमोना एसेब्लाबो नायनानै लादो आरो सिनारिफोरखौ नोंथांमोना माबायदि गोजोननाय मोनदों होननानैहाय नोंथांमोना कमेन्टआवहाय आंनो एसे खोन्थाहरदो आरो दंबावो माखासे मोजां मोजां जायगाफोर दंबावो बेखौ आङो उनावहाय उननि भिडिअफ्राव आं खोन्थागोन नाथाय आङो दा खोन्थाजोबनो हानाय नङा उननि भिडिअआवहाय नोंथांमोना क्लियारै नुनो हागोन दा आंनि बेवहाय दंफैयो बे जाहैबाय फाख्रि बिफां बे फाख्रि बिफां आरो नैबे जे थांदों बियो कर्नाटकानि कानाडा मानसि कानाडा बिथाङा आंनि सेरजों थांदों बबेयाव थाङो बेखौ बुंनो हाया आरो नाथाय बिथाङा थांबाय आरो आंनि सेरजोंहाय नायदो बियो मोनसे फाख्रि बिफां बे फाख्रि बिफाङा मथा मथि मोजाङानो नायनो मोजां जोबोर मोजां बिउटिफुल नाथाय बिनि गासै फुल बिफांखौ आं खोन्थाजोबनो हायाखिसै नाथाय आं ससेल' आं बेयाव खोन्थाजोबनो हाबाय नोंथांमोननो आङो इयुननि भिडिअ बानायोब्ला आं नोंथांमोननो गासै क्लियारखौ आङो नोंथांमोननो खोन्थाजोबगोन अननानैहाय नोंथांमोना दुखु दामोन आङो भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामनाय नंला उननि भिडिअआवहाय आङो नोंथांमोननो आं मोजां खोन्थाजोबनोसै नाथाय बेखौ ससेल' आङो सर्ट हिसाबै आङो खिन्थानाय जाबाय गोजोनथोंसै।